Hi guys, welcome back to my channel. Angni channel nोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय नै आङो नोंथांमोननि सिगाङाव संनाय जानायनि भिडिअ लानानै फैलायबाय सो नोंथांमोना आंजों लोगोआव नायफालांदो सिगाङावनो आङो बे आलुखौ एवजेननोसै फ्राय एवगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायफालांबाय थाबानो जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो ओमफ्राय नै आंहा बिदि संनायावहायो साहा फुदुंनानै साहा लोंनो मोजां मोनो बेखायनो आङो साहाबो फुदुंदेरबाय ओमफ्राय आङो बेखौ लोंनोसै संनायजों लोगोसे साहाबो लोंनो मोजां मोनो आरोना आङो बेखायनो ओरै फारसेथिं संबाय थागोन फारसेथिं साहाबो बानायगोन ओमफ्राय लोंगोनबो सो नोंथांमोना माबायदि मोनो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना दायो आङो बे साहाखौ लोंग्रोना लाग्रोनोसै बेनि उनाव मा मावनांगौ दङ बेखौ आं मावबाय थानोसै आरोना साहा मोनलोंबासो एकदम गोसोआ गोजोनो आंना विदाउट साहा आं थानोनो हाया माने लाल साहा जा गाइखेर साहा मोनबाथ' साबसिनसोसै आंनि थाखाय बिराद मोजां मोनखायो आङो गाइखेर साहा लोंनो थाखाय नोंथांमोना लोंनो मोजां मोनो ना मोना कमेन्ट सेक्सनाव खिन्था हरबानो जाबाय लोंनो मोजां मोनोबा मोनो नाबा मोना स' आंथ' बिराद मोजां मोनो आलु फ्रायाबो मोनहांहां जाबायानो नोंथांमोनाथ' मिथिखागौ आलु फ्राया दसेनो मोनो होननानै दायो नै आङो थाइबें खाजि बानायगोन आरो बिनि थाखाय रेडि खालामगासिनो नोंथांमोना नायलांफादो दालि आलुआबो मोनबाय नै ओमफ्रायो दायो आङो बेखौ खाजि बानायनोसै दायो आंना जानायनि थाखाय गासैबो रेडि जाजोब्बाय आङो दा जानोसै नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आलु भाजा भिन्दि भाजा थाइबें खाजि एन्ड नैबेयो जाहैबाय दालि आङो दा थिगसे जानोसै थाइबें खाजि मोनबाथाय आंनो जेबो नांखाया दायो आङो जानायखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय थाइबें खाजिजों आङो जाब्रेलायसिगोन आरोना थाइबें खाजि होनबाथाय आंनि माय फेभरेट आं बिराद मोजां मोनो एन्ड नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर बुंहर नोंथांमोना आंनिफ्राय माबायदि भिडिअ लुबैयो बेखौबो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर ओमफ्रायो आङो भिडिअखौ एसेबां मानि गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम ओमफ्रायो आङो भिडिअखौ गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव स' लाभ इउ अल बाय बाय